चारटा दाबिना त्यही चारटा डिमान्ड त्यही जों एक्चुअली सम्पिनगर ब्लक कमिटी और एमपी आरडी ब्लक कासे डेपुटेशन रखा चारटा डिमान्ड त्यही के और नाइया बस एरपर और बीएससी
চেয়ারম্যান অবৈধভাবে যিনি আগেনি খচাম বিনি মিয়াদ পাইজাক এক্স এমএলএ সিন্ধু চরণ জমাতিয়া অবৈধভাবে অরফাই নেম প্লেট থেপাওই চেয়ারম্যান শিব বিনি তংख হনে অবৈ তংखा আবরতি जों ভিডিও বা जों सालायखा ভিডিও जोंनो सदुत्तर रैमालिया ভিডিও साबा आं तो अबसिया हायर अथरिटी साइमान जों साका हायर अथरिटी नों सोंगै नों सिवैनादि जों सिवैनादि যতদিন और कताल बीएससी चेयरमैन नियुग खायासाक दिनै सिटिं एमएलए दङ सद्य समाप्त 2023 नि निर्वाचनाव बाताय जितिजाक दिनै तिप्रामथानि एमएलए बनति बिनि कनसार्न नारगै नर जत बिखौ सामुं मा तांना हिनै जों बन साका जोंना कग्राखा ठीक আছে सिटिं एमएलए दा आं कनसार्न रै दङ थेवबो बिनि नलेज सारा आं कुनु किछु खालायगला खनिते गसिका जों साका जे अरनि जे सिन्दुनो नों अरनि अरता आतुरदि जों बर साका बसाका बथ आं माइया जों बरकै माइया के जों तिब्रम थारक अर जों एमएलए पासंगिसिनि ताम अबसंसिबा बिनि मियाद पाइजाक बन अरनि नों सरदेने जों साका एका ताम साका बसाका अब त आनि क्षमता करि हिनि छ क्षमता करि नों आइनति सिखाइना बले आइदिबा आइनति सिखाइदि आइनति नों बर बिनि एपइन्टमेन्ट लेटार नों सारिमा जों साका एपइन्टमेन्ट कताल जे नियुग माने आगे नों फारा तावते सब कताल पर कतालनि तो नियुग पत्र नांनाय बले एपइन्ट लेटार सारा बाइका और आगे खलाय दङ अफल जों सागाता कारण बडि चिन्ताधारा के आनि समय दंखौ आने नोटिफिकेशन दियाखौ आं अरनि बीएससी चेयरमैन नंलिया अक गभर्नमेन्ट हयते लेटार सारि दङ ता सिन्दुनि कके लेटार या कोबा आंनो किन्तु लेटार होननानै प्रसिडिउर तो दं क्रय जों बिदिनो साका नङाबा नि हायर अथरिटीबो नों सोंगै अबैनादि अर जामेला ताखायदे जोंना जों जिनि सिटिं एमएलए से अर सब किछु मांगनाय जत दिन माने अर बीएससी चेयरमैन कताल एपइन्टमेन्ट खायासाक बन सालगे मा तंनाय बम्बाइ नों सावमा तांनाय एवं जिनि एडिसि हयते जे एप्रुव खायजाक जिनि विलेज काउन्सिल नि जे नमिनेटेड जे जों एफिलिएटेड खाइ रहमानि जों जे खाइ रहमानि आबनल नों गसि मानानाय बरक बायनो नों दीर्घ 2-2.5 बोसोर दैरा बरगनो सामु खाइमा दङ ताबुक अबदि नों बरक बाय सामुमा खालायनाय एवं जेखुनु जुदिनो बेनिफिशियारि नों सिलेक्शन खाइजानायखा दिनै एमएलए साहेबल नलेज मारनाय दिनै एमएलए साहेबल गान्दारा आथरै बबाइके सिलेक्शन मा खाइनाय बे जों बर साका ब आबर ब तो साका आव एमएलए तो आं अवश्य मूल्य रुबो और निसिनि एमएलए बा एमएलए बाजो खालायनाय हिरै तो बगसिका ब तो गसिजाक किन्तु त सिन्दुल और से फाइ अफिस खाइ दङ हुके हायदिबा सिन्दु और से अफिस खाइ दङ आबो ताम हनि कथा न बलबो सारा गया ओगो सारा गया बर साला ताम तंग बा 5 बोसोर तो लाई थाकाबले 5 बोसोर लाई थाका बिनि एमएलए सिप तो करि खाना बिनि ब्लक देखि सनो मानियाव नतेबो से चेयरमैन तो फैसला नरम को बाइसो आबो जों वान संनाय जों जेने पार्टी हयते जों वान संनाय जों गाहाम स्टेप नि बागै जों आसुगि सालाय आबा नालाय एकदम तम को सालाय बिनि र बाबाय जों सालायके तबो चारटा पॉइंट नम्बर 2 दङ चारटा दाबि साराबो एमएलए चारटा दाबि साराबो ओ एमपी ब्लक नि जरि